पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो हारिबो गैया, जाथिबो गैया, रावबो गैया। मा नांगौ? खालि शेयार, पावार, मानि एन्ड पावार बेखौल' नांगौ पलिटिक्सआव। दा बेफोरबायदिनि थाखायनो बिसोरो हारिनि मोजांनि थाखाय सानला। जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों, बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ। गुबुन हारिया जों बर'फोरखौ मालाब्लाबो खौसेथि जाजानो लुगैया। खौसेथि जानाय लोगो लोगो जोंखौ रावबो जोंखौ सोमावनो हाया। हाजारखि बारहुंखायानो फैथों, हाजारखि सारअन्थायानो फैथों, हाजारखि दै बानायानो फैथों, बर' हारिखौ खौसेथि जायोबा रावबो लोरावबो सोमावनो हाया। खुलुमबाय। गोबांथार मानसिफ्रा आंखौ बुंगासिनो दङ बे आलफ्रेडआ बहाय गोमानानै थाखो, मानि थाखाय बे 6था हारिनो एसटि होनो नागिरनायनि थाखाय मानो फंसेबो राव ओंखाराखै। दिनै आङो नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै। आं मानि थाखाय भिडिअखौ लाबोआखै होनबा, आङो सिगाङावहाय बिदिनो बर' हारिखौ फोजाखांनायनि थाखाय, खौसेथिनि थाखाय गोबांथार भिडिअ लाबोदोंमोन। नाथाय आंखौ माखासे पलिटिकेल पार्टिफोरा दंखि होदों। इउपिपिएलनि मानसिया बुंदों, साला बियो बिपिएफनि संख्रि जाग्रा, बिपिएफनिफ्राय लाख लाख रां लानानै बे भिडिअखौ बानायदों। आरो बिपिएफनि मानसिफ्रा बुङो, साला बियो इउपिपिएलनि संख्रि जाग्रा, बिनि थाखायनो बियो बेफोरबायदि भिडिअखौ बानायदों, बियो साला इउपिपिएलनिफ्राय फैसा मोनदों। बेफोरबायदि आरो सोरबा सोरबाथ' दंखि हरबावदों आंखौ, बुरबक, नों जाम्बा, सिरिथा, नों जेबो मिन्थिया। दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो जेबो माने भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन बर' हारिखौ फोजाखांनाय एबा खौसेथिनि थाखाय। नाथाय दिनै बारानिफ्राय बारा जाबाय। दा आङो थानो हायाखै, बिनि थाखायनो आङो आरोबाव पाब्लिकफोरनो एसे आङो फोरमायनानै होबावनोसै मानि थाखाय साफ्रोमबो पलिटिशियान्सफ्रा न' अबजेक्सन खालामजोबदों। XYZ जेसेबांखि पलिटिशियान्सफोर नोंथांमोनहा नुखाबाय, बिसोरनि खुगानिफ्राय मा गुदों? जोंहा जेबो हेंथा गैया बे 6था हारिनो एसटि होबावनायाव, नाथाय बे थाखानाय एसटिफोरहाल' खहा जानो नाङा। फाग्ला बेजों जायो। मारै जानांगौ बेलाय? थाखानाय एसटिया प्रब्लेम जायालासिनो मारै गुबुन एसटि होनो हाबावनांगौ? फाग्ला बिजों जायो। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, गोदो बे पलिटिशियान जानायनि सिगां जेब्ला फरायसा आफादाव दंमोन होनबा एकदम गामसा गानै गानै होगदावदोंमोन बिथाङाबो। बयबो जुदि एसटि जानो लुगैदोंबा होमबालाय एसटि होदो, बयबो खांख्राइ, साम', अमा गासिबो जाजोबदो, लांथा फांथा थादो, खेख्रा खुख्रा माबा माबि एम्फौ एनला जाजोबदो, बेफोरबायदि गोरा डायलग होदोंमोन। नाथाय बिथाङा पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो खुगाया बन्द, नो अबजेक्सनसो ओंखारदों। बेफोर मानि थाखाय जादों आङो एग्जाम्पलखौ होनोसै। जोंना बर' हारियाव दा मोनसे पलिटिकेल पार्टि दङ, मोनथाम दंसै रिजनेल पार्टियावनो। मोनथाम पलिटिकेल पार्टि जानाय लोगो लोगो मा जायो? जोंनि बर' हारिनि भटआ गावस्राबाय। माखासे ट्रेक्टराव थांबाय, माखासे नांगोलाव थांबाय, माखासे दा नै दामफार नामा अल्टारनेट पार्टियाव बड'लेण्ड जाहैदों, बाहाय थांबाय। अब्ला जों देरहागोन। मानो होनबा नोंनि भटआ बोफ्लेबाय ओरै। दा बिनि थाखायनो मा पलिसि गेलेनांखो? गुबुन हारिखौ फुस्लायनांबाय। जोंनि पार्टिनो भट हो, जोंनि पार्टिखौ भट होनानै देरहा होयोबा नोंसिनि फेभार खामानि मावगोन जों, नोंसिनि डेभेलपनि थाखाय। दा बिथांमोनहाथ' बिबाय जोंनो एसटि नांगौ, जों एसटि होगोन। जोंनो जुदि भट होनानै देरहा होयोबा जोङो 6था हारिनो जोङो एसटि होगोन। दा पलिटिकेलनि मेनिफेस्ट'आनो बिदिसो जाबाय, रोखा लिरनानै दोनखाबाय मेनिफेस्ट'आवनो। जोंनि पार्टिखौ देरहा होयोबा जोङो 6था हारिनो जोङो एसटि होगोन। जोंखौ भट होनानै देरहा होदो। दा नै मुद्दाया बेसो, एसटि होनायनिसो। मोननैबो पार्टि, बियो ट्रेक्टरावबो दंमोन, नांगालावबो दंमोन। लिडारफ्राथ' जेबोखौनो बुंनो हाया। दा नोंथांमोनहा नुबोगासिनो दं एमपि, जोंनाव बर'नाव 2 एमपि दं, सासे रायजो सभायाव, सासे लक सभायाव। बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारदों, ओंखाराखै, नो अबजेक्सनल'। जों होनायनि जेबो अबजेक्सन गैया। दा नोंथांमोनहा जोंनि आसामनि स्पिकार, दा नोंथांमोनहा बिथांनि खुगानिफ्रायबो खोनादों, खोनायाखै? एमएलएसफोर दङ, साफ्रोमबो एमएलएस, नोंथांमोनहा बिसोरनि खुगानिफ्राय खोनादों, खोनायाखै? दा सोरबा चिफआनो जा, डिपुटि चिफआनो जा, इएमआनो जा, एमसिएलएआनो जा, एमएलएआनो जा, एमपिआनो जा, गैया बिसोरनि खुगानिफ्राय। मानो होनबा गावस्रा सियाराव जिरायनो मोनबाय थाबानो जाबाय, राजा जाबानो जाबाय। पलिटिक्सआव साना दे, पलिटिक्सआव हारि गैया, धोरोम गैया, बुजिनानै लाखा। पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो हारिबो गैया, जाथिबो गैया, रावबो गैया।
मा नांगौ खालि सियार पावार मानि एन्ड पावार बेखौल' नांगौ पलिटिक्सआव दा बेफोरबायदिनि थाखायनो बिसोरो हारिनि मोजांनि थाखाय सानला फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटियानो जाबाय जोंनि पार्टी जोंनि इउपिपिएल पार्टी जोंनि बिपिएफ पार्टी जोंनि अल्टारनेटिभ पार्टी बिदिल'सै जोङो जेरैखि जाया थगायनानैबाबो जोंनि पार्टीया देरहाथारनांगौ आरो जोङो पावाराव थानांगौ दा बेल'सै बिनि थाखायनो जों पाब्लिकफ्रा बुजिनांगोन जों खौसेथि जानांगोन जुदि जोंनि बर' हारियाव काराप्टेड लिडार दंबा जोङो बेखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन जोङो हो जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ मानि थाखाय जेसेबांखि बिसोर लिडार जादों बड'लेण्डनि नामावसो बिथांमोनहा लिडार जानो हादों हो आन्दालन खालामफ्लानानै जोंनो बड'लेण्ड नांगौ न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि खालामबाय लिडारगिरि जाबाय गिदिर गिदिर भाषण होबाय जोंना पाब्लिकफ्राबो नंगौ सानबाय बड'लेण्डल' मोनथोंसै होननानै एकदम लाख लाख फैसा माइरं बायदिसिना खांनानै हरबाय सापर्ट खालामबाय दा दिनै नै बिथांमोनहा बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय हो बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय बर' हारिखौ हो पावाराव जिरायनो मोननाय लोगो लोगो गुबुन हारिनो एसटि होनायनिबो जोंहा प्रब्लेम गैला बेफोरबायदि बेनिखायनो जोङो मेगन खेवदो पाब्लिकफोर जोंनो खौसेथि जादो जाय लिडारा बड'लेण्डनि नामाव बेफोरबायदि पावार मोनदोंमोन जोङो बिसोरखौ बोख्लायनांगोन जुदि बिसोरो बर' हारिनि हेंथायै खामानि मावबाय थायोबा आं आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै मानि थाखाय साफ्रोमबो जोंनि बर' लिडारफ्रा दिनै एगेन्स्ट बुंनो हायाखै एसटि होनाङा होननानै नाथाय एसटिसो होनांगौ होननानै बुंदों नोंथांमोनहा बुजिबाय जानो हागौ बेनो जाहैबाय डिभाइड एन्ड रुल पलिसिनि थाखाय गुबुन हारिया जों बर'फोरखौ मालाब्लाबो खौसेथि जाजानो लुगैया खौसेथि जानाय लोगो लोगो जोंखौ रावबो जोंखौ सोमावनो हाया हाजारखि बारहुंखायानो फैथों हाजारखि सारअन्थायानो फैथों हाजारखि दै बानायानो फैथों बर' हारिखौ खौसेथि जायोबा रावबो रावबो सोमावनो हाया बिनि थाखायनो जोङो खौसेथि जानांगोन जेब्लानाखि जों खौसेथि जाया बेफोरबायदि फाव फान्दायबाय थागोन जोंखौ फिदिंबाय थागोन आङो दा आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिनो हाबाय होननानै बेनि थाखायनो जोङो सिरि मोनदो मेगन खेवबावदो आरो खौसेथि जादो बर' हारिनि मोजांनि थाखाय जोङो जेब्लाबो खामानि मावनो नाजादिनि जय बर' हारिनि